Hello friends. Malah biniya dawai जायाबा बाहारसिं ओरैनो गायो. So लोमजानानै दिनैसो मोजां मोनबाय आरो ना एसे ओमफ्राय बाबा आं आइ जोंनि दैमाथिं ओरैनो बेरायनो फैदो आरो बाबा ओमफ्राय बे जाबाय आइ जोंनि धोनस्रि दैमा आं खोन्थिगासिनो तुम्ही ने आयै आइ नोंना बिखुङाव मा सुनै नांखो सुनै नङा कलगेट एसे मा जादो थै दैयो चेक खालामजोबना होबाय माबाया ये राम बेसे सुदेम बेफोर जायगाया आरो ना माने एकदमबार फ्रेश आराम मोनखायो आरो फैनानै बेफोर जायगायाव स' गगा मोननाया भइसआ एसे बोरैबा जादों ना लोगोफोर आंना भइसआ दाबो क्लियार जायाखै आरो गगा मोननाया एक्क' स्मेल मोनखाया गाजासो Oh no! 40 kg ni आङो 40 kg बेसरा बोलो गैया ना बोलो देनायनिखायनो आरो तुम ही बता दो यारो यारो जों कभार डान्स खालामबाय इथिंनो मोसायो आरो ना जोंना लकेशना बेनोल' आरो बिराद मोजांखा आरो जोंना धोनस्रि दैमाया गिदिरानो एसे बाव बै दंफां नुदोना खोरा खोरा बेसिमखा नोंनि आखाइखौ नुहोना आंनाव अ दासो आरोलाय ना जाने क्यों ऐसा हुआ है आयां खैदिन लोमजाना थाखो 15 दिन ओइ थगायदों हप्तासेल'सो ना जाने क्यों ऐसे बारदों अरनि जकिं खालामदो दे एसे देहाखौ मोजां मोननानै रंजादो गाज्रि दामोन दे लोगोफोर गस्लाखौ जि गोदान नुयो लावनिखौ आफानिखौ ओमफ्राय लोगोफोर सोर सोर भेक्सिन लाखो नोंथांमोना भेक्सिन लाबा लोमजाबाला एकदमबार डक्टरनि दावाइ जाथारना दे सोरबा सोरबाथ' 1 week गाहाम लोमजायो आरो ना स' जोंहा आदाया लाखांबाय आरो मोननै लाबाय आरो जोंहा आदाया जोंहानि असे नङा आरो आयंनि माने जोंहा आयंनि फिसाज्लाया लाखांबाय आरो आदाया माने इयो टिचार मावोना ओमफ्राय इलेक्सननि डिउटि गोलैदोंमोन आरो ना बिहा ओमफ्राय बेयावनो लादोंमोन आरो आदामोननिया फ्रि मोनदो आरो ओमफ्राय खोननै लाखांबाय आरो स' आदाया खोन्थानायखाय आं नोंथांमोननोबो खोन्थाबाय आरो ना सोरबा भेक्सिन लाबाय बायोबा लोमजाबाला एकदमबार डक्टरनि दावाइ जाथारनाङा आरो स' दै गुदुं इउज खालामफाबानो जाबाय आरो आंथ' लानो गियो आरो आं लायाबो खोमा माने हार्टनि प्रब्लेम प्रेसार सुगार बिदि बेमार थानायफोराथ' दालाखा आरो माने साइड इफेक्ट खालामनायनि एसे माने सम्भाबना थायो आरो ना साइड इफेक्ट खालामनायनि एसे चान्स थायो